गिबियावनो गासैबो जोंनि बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा बर' सावथुन अनसायग्रा रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। फैगौ 25 फेब्रुवारि खालार खालि बङाइगाव रिफाइनारियाव थानाय जि RCCC auditorium, बे अडिट'रियामावहाय सानसेनि हाबाफारिजों बाथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। आरो बे बाथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिनि थाखाय सावथुन नायबिजिरगिरि महरै जोङो साथाम जुरि बर्ड दानानै होखादोंमोन। दा जोंनि बर'नि मुंदांखा फिल्म मेकार, फिल्म डाइरेक्टर बिथां मानगोनां सार जोंदाव बड'सा बिथांखौ चेयारमेन हिसाबै लानाय जादोंमोन। आरो बिदिनो मदाराम बसुमतारी सार बिथाङा कनभेनर आरो लोगोसे हरिस्वर सरगियारि मिउजिक डाइरेक्टर, बिथांमोन साथामखौ लानानै जुरि बर्डखौ दानाय जादोंमोन। मानोना बिथांमोननि सायाव जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बिथांमोना मोनसे गोग्गो बिथिंखौ लानानै नायबिजिरगिरि महरै सिगांनिफ्रायबो नायबिजिरबोबाय थादों। बेखायनो बिथांमोनखौ देग्लायनि बाथि जि बड' फिल्म एवार्ड, बेनि थाखाय जि सावथुन नायबिजिरनाय, बे बिबानखौ बिथांमोननो होनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना बे नायबिजिरनाय खामानिखौ फोजोब्बाय आरो निस्सय जायफोरा माने नमिनिस हिसाबै सायख'जाबाय, बेखौ बिथांमोना बावैनो फोरमायनानै होनाय जागोन। जों बेखौनो आसा खालामदोङो, बे 25 खालार खालि जानो गोनां जि जोंनि जि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि, बियो गाहामै गाहाम जाफुंलांगोन। आरो मोनसे खोथाखौ जोङो गोजोननाय बावहरगोन जोंनि बिटिआरनि मानगोनां सिएम बिथां प्रमद बर' सारनो, मानोना बिथाङा बे बाथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनियावहाय देरहासार जानो हानाय जायफोर महरगिरिफोर, बिथांमोननो साफ्रोमनोबो राङारि बे बान्थाखौ बिथाङा बिटिआर गभमेन्टनिफ्राय होनो थाखाय थियारि जादों। आरो मख'नो गोनांदि जे मोनफ्रोमबो जि बान्था, बे बान्थाफोरखौ जोङो जोंनि बर'फोरनि गेजेराव हारिमुआव बिहोमा होलांनानै दिनै जायफ्रा जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय, बिथांमोननि मुङैनो जोङो बान्थाफोरखौ होनो नागिरदों। जेरैहाय टिकेन्द्रजित नार्जारि एवार्ड फर बेस्ट बड' फिल्म, बिब्दिनो Dilip Basumatary award for best actor मेल, बेबायदिनो गासै मोन 18 केटेगरियावहाय बान्थाफोरखौ होनो नागिरदों। दा बे मोनफ्रोमबो केटेगरिनि जि राङारि बान्था, बे बान्थाखौ बिटिआर गभमेन्टनिफ्राय होनाय जागोन। मोनब्रै केटेगरियावहाय 1 लाख राङै होनाय जागोन, जेरै बेस्ट बड' फिल्म, बिदिनो बेस्ट एक्टर मेल, बेस्ट एक्टर फेमेल, बेस्ट डाइरेक्टर, बेबायदिनो मोनब्रै केटेगरियाव 1 लाख राङै होनाय जागोन। आरो गुबुन गुबुन आद्रा थानाय जि केटेगरिफोर, बे केटेगरिफोराव 50 रोजायै बिटिआर गभमेन्टनिफ्राय राङारि बान्थाखौ होनाय जागोन। बेजों लोगोसेनो आङो जोंनि जाय बिथांमोन महरगिरिफोर दं, महरगिरि बिथांमोनखौबो नैबे हाबाफारियाव 25 खालारनि जि 25 फेब्रुवारिनि जि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि, बे हाबाफारियाव जाहाथे जों बयबो बाहागो लानानै जोंनि बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार होयो। मानोना बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों दिनै जोंनि जि बर' सावथुन महरगिरि आफादनि जि थांखि जे जोङो बर' फिल्मखौ गुबुन गुबुन हारिफोर बायदिनो बा गुबुन गुबुन रावारिफोरनि जि सावथुनफोर बायदिनो गोजौ थाखोसिम लांनायनि जि सिमां, बे सिमाङा थारैनो माने स्टेप बाय स्टेप दिनै दावगागासिनो दङ। जुरि बर्डनि सोद्रोमा बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला गुबुन गुबुन बोसोरफ्राव जेसेबांखिनि गोजौ थाखोनि सावथुन फैदोंमोन, बिनिख्रुइ देग्लाय बोसोराव आरोबाव साबसिन माने कुवालिटिनि सावथुनफोरखौ जोङो मोननो हादों होननानै बिथांमोना फोरमायदों। आसा खालामदों बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैनि जा महरगिरिफोर, बिथांमोना गोबां थुलुंगानाय मोनगोन आरो मोनसे समावहाय जोंनि बर' सावथुन मुलुगखौ आरोबाव गोजौ थाखोसिम लांनो हागोन। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।